हेलौ लोगोफोर, भिडिअ फैयैया जोबोर गोबाव जाबाय। आङो फिसा फिसौनि संसाराव एखनबा गोदोनानै थानाय जायो। आं खन्थाइ लिरनायाबो सोलाबा फिसौफोर दङ नालाय आंहा संसाराव गोजोमनानै थानांगौ जायो। आरो आङो खन्थाइखौ मालायफोर लिरनायखौ फरायहरा, आंनो लिरनानै आंनिखौनो फरायहरो। बिनि थाखायनो दिनैहाय गोबाव समनि उनाव खन्थाइखौ फरायहरनायनि थाखाय नोंथांमोनहा गाज्रि मोननाङा। आंनि जा सासे सानै आंनि खन्थाइ फरायनायखौ मोजां मोनग्रा नायग्रा बिथांमोननिसिम आङो निमाहा बियो। आं गोबाव जानायनि थाखाय दिनै आङो गोदान खन्थाइ लिरनानै लानानै फैदों। आं बेखौनो दिनै नोंथांमोननो फरायनानै खिन्थाहरनोसै। अननानै नोंथांमोनहा आंनि खन्थाइ लिरनायखौ, आंनि फरायनायखौ मोजां मोनोबा खोनासंलांदो आरो अननानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, साबस्क्राइब खालामदो। फरायनोसै। खन्थाइनि मुङा जाबाय दान्दिसेनिल' बादा। मानसिनि जिउखौ जों बे संसाराव फैनायखौ, उजिफैनायखौ लानानै लिरदों। जोङो सानसेबाबो जोङो बे बुहुमाव थाबाय थानो मोना। जों आलासि बादि जोङो उजिफैनानै सानसे नङा सानसे जोङो बे बुहुमखौ नागारनानै थांनांगौ जायो। बिनि सोमोन्दैनो आङो बे खन्थाइखौ लिरनाय जादों। नोंथांमोनहा जादोंबा अननानै लाइक खालाम, जायाखैबा नोंथांमोननि गोसो। दान्दिसेनिल' बादा। जिउखौ लानानै जोनोमखौ लाफैबाय आं बे बुहुमनि बिखायाव। नाथाय मा फावथिना दिन्थिनो फैदों आं नैबे सायनासालियाव। सानसे साननै सानथामनि हाबाफारि लानानै गोसोआव सानदों, बायदि बायदि सिमां सुजुदों। हर हरसे गोसोनि हाबिलाफोरखौ सानै सानै सानसे दाफोर हाबा मावनानै देहाया ज्रय मेंग्लिलायदों। जिउनि हाबिलाखौ सुफुंनो थाखाय बै सुजुनाय सिमांफोरखौ अट्टालिका, राजा रानिनि खसाब गोजोन संसार, जेराव दुखु दाहा गैया, जेंना जेंसि गैया, खैदां खैफोद गैया, स्राय स्राय समायना रमायना बिबार बारि, बिफां लाइफां सारि सारि, गोजोन गुसु फुंबिलिनि बारनाय बार, बेलारो मोनाबिलिनि स्रो स्रो गोजोनग्लाय बायदेमलाय सिदेमलाय बिफां बिलाइ मोसाबायनाय। बैफोर सिमांफोरखौ मोगथाङाव महर होनो, गोजोन संसार जानो, नाथाय खाफाल हावरिया सुबुंनि जिउआ। बै अट्टालिकायाबो दान्दिसेनिल' बादा। आंनि होननाय जेबो मुवा गैया बे संसाराव। गाननाय खसाब, देहा सोलेर गालांना थांनांगौ दांग्रोमना मोनै बबेबा रायजोआव। अब्ला मानोथो एंग्राबावखो जोंनि गोसोआ? मेंहाब गांहाब
सोरजिनाय न'खर संसार गथ' गथाय सुबुं समाज गालांनानै थांनानै गनायनानै लानानै जिउनि जोबथा सानखौ गोजोन्थों खुलुमबाय।